Selele, mesti me. Ayo dubare. Kerasinku salah, बेयावनो दोनथ'नि र'. Asalnya sus double moza. Pribadi, thank you very so much. नोङो आंनि मावनांगौ खामानिखौ गोरलै खालामना होनायनि थाखाय. चलो अब ओंखाम संने के लिए जाता है हम. थावखौबो जा बुरजा लाफादों ग्रामसेमानि. आब' ओंखाम संनायावनो आङो खामानिखौ सिरि मावखुमानांगोन. दानो सान्स नङाबा सान्स गैबावला. बे केरासिन थावखौ गारजोबनानै आङो बेयाव दै सोजोबना दोननांगोन, नङाबा आब'आ बिबारि लालुखौ सावथारगोन दिनै. ओमफ्राय आं दा थावखौ अबाव गारहैगोन? जिखि जाया गारहैनो मोनबानो जागोन दे. रावबो फैयाखैथ'. हे भगवान इसोर, दा रावबो फैथ'नाङा दे. आंनि खामानिखौ जाग्रोनो हो. एसेबां बुरजा सोखादों केरासिनखौ इसोर. रावबो फैयाखै दे, रावबो नुवासै. रेखा, दानिया ड्रामखौ आब'नि रुमाव दोनहैग्रोनि र'. ओमफ्राय बथलाव लानानै दै सोना दोनगोन. आब'आ ओंखाम संबाबो गावनि रुमाव हाबफैबाय थायो. आङो ड्रामखौ दोनहैग्रोनांगोन, नङाबा जानाय नङा. लागै आं दैखौ उनाव सोना दोनगोन. नङाबा बियो ड्रामखौ जुदि नुवा, इसोर, आंखौ बुथारथारगोन बियो, मिन्थिबा. थांसै र'. दिनै माबा आङो गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों. मानोबा न'खौ गारनाथ' आलासि जानो फैबाय दं. थेवब्लाबो माबा न'खौ गोसोखांनानै बोरैबा मोनबाय थादों आङो. मानोबा बेफोरबायदि मोनदों आं दिनै. माबा न' फारसेथिंसो गोसोखांबाय थादों आङो. दै बिबारि, मा हारसिं मा खालामबाय थादों नोङो? जेबो खालामाखै, ओरैनो. माबालै लायमोन आब', माबा न'खौ गोसोखांनानै बोरैबा मोनदों आं मानोबा. बा नै दहायल'सो फैबाय, न'खौनो गोसोखांहरबायनो. औलै माबा आब', माबा न'खौ गोसोखांनानै बोरैबा मोनबाय थादों आं गोसोखौनो. इस, गाबोन थांगोनानो आरो बेखौनोसो. ओंखाम जानो जाबाय, फैदो. मोसानाया मा खालामदों? मालाय सनाथि आगैजों बेसेबा रायज्लायगासिनो, सानैबो लोगो जासोरो. बेनिफ्राय आरो बाबुआ अनजालुजों मबाइल नायगासिनो. फैदो बिबारि, ओंखाम जाफैदो, ओंखाम खुरबाय. थौ आब'. आब'आथ' थाख्ला दादैया हिन्जाव गोदान लाबोनायखौ मोनथियाखै. आंबो खिन्थायाखै. दा खिन्थाथ'आ र', दायो खिन्थागोन. दिनै ओंखामखौ देन्जार बुरजा जाखागोन आङो. मानोना बिबारि मोननिया खैफोद फैसिगोन, खैफोद. बिसोरनि खैफोदफोरखौ नुबा, बिसोरनि दुखुफोरखौ नुबा बेसेबा गोजोननाय मोनखायो आङो रख'रा. देन्जार मोजां चान्स होमारदो दे नोङो भगबान. ओजों बिबारि मोनाबो रावबो गैया. इजा आरो जेबो आइबो गैया, गलाबो गैया. आब', ओंखामखौ संखांबाय नामा? आंनि गथ', दानो संखाङो नामा? दासो जानना होदों आङो. होनबा माबा भाजा एवनो जाथ'वाखैनो आब'? ओहो, जाथ'वाखै. आं जाबा लिंगोन दे. नोङो हाना दोननो हाया? मा संगोन, मा एवगोन? आं हाना दोनखाबाय आब'. हाना दोनखाबाय. दिनै खिन्थु भाजाखौ मार गोथावै एवखादे. थाव बुरजा होलायनानै एवदे. आं दिनै मार बुरजा ओंखाम जाखागोन. मानोना आं दिनै मार खुसिखा, मार खुसिखा.
खिन्थालाय मानि खुसि माने ओरैनो आरोलै ओरैनो खुसि जानो हाया आरो ओरैनोसो जेबो माबा गैया खारन गैया ओहो मा खारन थालायनांगौ ओरैनो खुसि आरो आंहा दिनै नंगौ नामा दैखौ माखारै सोहैना दोननोसैलै दे होमबा आब' संबाय थादे ओमफ्राय ओंखाम संखांबा आंखौ लिंदे अके जागोन दे मानो खिन्थानोलाय आं नोंनो आंदि दिनै मानि थाखाय एसेबां खुसि बथलनि जाखागोन माथो बथलसे सोखांबाय र' बे बथलसेखौ सोबानो जासिगोन सावै नों दा लाफाथि आब' बिबारि आब'लानि न'खौ बोरै सावहैनो हायो आं थानायाव नोङो बिबारि आब'लानि न'खौ सावनो हाया लाफाथि आब' नोंनिफ्राय आंनियासो बांसिन बुद्धि दंसिनो लाफाथि आब' पुचुकुसो आङो पुचुकु नोंनिया जेबो बुद्धि गैया लाफाथि आब' नों खालि मानसिफोरखौ रागा जोंनोल' हायो रायनोल' हायो ओमफ्राय हिंसाल' खालायनो हायो बेनि अनगा नोङो जेबो हाया लाफाथि आब' जानो हागौ आं नोंनि असे बिनानाव थेवब्लाबो आं नों बायदि नङा लाफाथि आब' पुचुकु आंनि ओंखामा मोनबाय फैदो भाजायाव होफैदो मा खारै दैखौ लुना दोननोसैलै आब' मोनफैगोन अबावबा जाबाय दे फुटांटां गोरनायालागि ओरैबायदि खुसिथार मानेखि आंनिया दिनै ओंखामानो बेसेबा हाबखादो खरा आरोथ' दा खामानिखौ मावखांनायनि उनाव गंसेसो मावथायनांगोन टाइमा खैथासो जाखो आयौ माथो टाइमा जासिगोनलै थांनो जासिगोन माथो र' केरासिनखौथ' बिदि दामहैनो लांनो हानाय नङालै प्लास्टिकआव सोना लांनांगोन गेदेर प्लास्टिकआव एकदमबारे डाबल ट्रिपल प्लास्टिकआव सोना लांनांगोन नङाबा मानसिफोरा मोनामनाय मोनगोन आरोथ' माबा गोसोम प्लास्टिकआवसो लांगोन आङो मानसिफोरा नुबाबो सिनाय हायि बायदि दाथ' जोंहानियावबा गोसोम प्लास्टिक दंना गैया नागिरहैनांगोन माथो भेजालानो खारा नागिरहैनोसै र' जाबाय साला जौगारा सासेखौ खिन्थालांनिर' दानो नागिरबाय थागोन ओइ पुचुकु मायो आब' मा अबावबा थांनो नागिरदों नामा गोसोम प्लास्टिक लालायनानै मामा बै लुदुमि लाहानाव थांनि र' माबा लुदुमिया जलफाय फिथाइ जायैनो बिहरदोंमोन लांनि र' एसे आब' नोङो मालानिफ्राय बिदि लांना हैग्रा जाखो नोंलाय माथो सिगाङो दरखार नांदों रावनोबो हैया होननानै बुंसैमोनलै दिनै मा गोसो जानायनि हैनो नागिरदों गथ' मा उल्थां फाल्थां सोंबाय थायोलै आं रावनोबो हैखाया दे लुदुमिया बिनायखायसो नंगौ नामा नंगौ नामा नंगौआनो आरो आङो रावनिबो गुलाम नङा थां बेफोरबायदि लांना हैनो दा लुदुमिया आरो आंनि बेस्ट फ्रेन्ड ना बेनिखायनो हैनो नागिरदों आरोलै ओमफ्राय आब' माथो जलफाय फिथाइखौ बुरजा मानि लाखादों मा लुदुमियाबोला आसार खालायनो नागिरदों नामा जलफिखौ आंलाय मा मोनथिगौ बिसाबा आसार खालायना दोनो ना मायोसो माबा आब' आंखौ केरासिन थावसो मोनामनाय मोनबायलै मा होनदों नोङो केरासिन थाव मोनामनाय मोनदों होनदों आंलाय माथो मोनाखै माथो जेबो केरासिन थाव मोनामनायानो मोनाखै आङो नोंखौलाय मा केरासिन थाव मोनामनाय मोनदों नोंनिया मा गन्थङा बाराद्राय गोलाव नामा नंगौबो जानो हागौ दे थांसैलै आङो नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा दैखौनो केरासिन थाव सानबाय थादों बियो जाम्बिया एख' गैया खालि रागा जोंनाय मालायखौ रायनाय मालायखौ हिंसा खालायनाय बेखौल'सो रोंगो
상상 불이 사회 탄 비바리 아무라니 놓고 이실로 세도 살아 루즈바이 이 쿤트 버란자 루니로 샬라 생 뼈죽트 이 시둥보 마트 샬라 루즈바이 비바리 비나나우 말스람 비나나우 딜루바부 소리대 능선이 누구디니 샤우줍나 하니세이 슬크 뽕가라나 외시면 능능의 비버리 어설퍼 아니 라파티셀 능슬크 왕을 동쇼하라줍나 신가게 비바리 요설퍼잖아 능그마 쌀퍼등 살금 그스트는 하나이면 능은 소녀 승난이 그스트나이면 비바리 능은 저기 퍼등 살금 그스트라시는 앙코 저기 그스트는 하나이면다 비바리 칼라면 비바리 헤이 샤란다니야 팍피플 라파티 마카레 라이타디 훈드 바이 노코 샤우드 실바푼 외베가 노보바 셜록